सिगांसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव साफ्रोमखौबो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरोबाव दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ, मोनसे गोदान टपिक आं दिनै लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बिसा एबा ख्रिस्टियान जानायखाय आसा खालामो मा मोनसे जिबनाव ख्रिस्टियान जिबनाव मुलाम्फा मोनदेरगोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै बेखौनो नोंथांमोनजों बे फोरबोनि गाहाम बाथ्राखौ बेखौनो आङो दिनै सावरायनो लादों बे मोनसे फिसा टपिकनि सायाव। बे टपिकआनो जाहैबाय आनएन्सार्ड प्रेयार, जायनाव अनखांनाय गैया, फिननाय गैयै आरज, जाय मानसिनाव अनखांनाय गैया। बेनि सायावनो नोंथांमोनजों गुसुङै सावरायनो आङो लादों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ। आरो बे टपिकनि गेजेरजों दिनै फोरबोनि गाहाम बाथ्राया जोंखौ मा फोरोंनो नागिरदों फै जोङो मिथिनानै लानि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनैनि टपिकखौ दिनै जोङो मोजाङैनो खोनाबाय। जाय मानसिनाव अनखांनाय गैयानो, बेबायदि मानसिनि प्रेयार, आरज खालामनायखौ बे इसोरा खोनासङा, बा बे इसोरा बेफोरबायदि मानसिनि बिनायनि फिननायखौ, एन्सारखौ, रिप्लाइखौ माब्लाबाबो होआ। दिनै बाइबेला दिनै बा फोरबोनि गाहाम बाथ्राया दिनै जोंनो बेखौनो फोरोङो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो दिनै जोङो ख्रिस्टियान जानायखाय जोंनि जिबनाव अनखांनाया, सोरबा सोरखौबा अनखांनाया इनायनो इम्परटेन्ट इन ख्रिस्टियान लाइफ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै नोंथांमोना मिथिगौना, दिनै बुहुमाव गोबांथार दुखु जारलाजों, अभाब आंखालजों, निदानजों, समयसाजों दिनै साग्लोबसारनाय। दिनै समयसायानो समयसा, निदानानो निदान दिनै जोबनानै थाङा जोंनि बे बुहुमाव। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौनो फोरोंदों। मा होननानै फोरोंदों? अनखांग्राफ्रासो दिनै बे इसोरनिफ्राय बिनायनि फिननायखौ दिनै मोननो हागोन। आरो जाय मानसिया दिनै अनखांनो रोङा, बेबादि मानसिनि बिनायनि फिननायखौ दिनै बे इसोरा होथारनाय नङा। बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोंगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो दिनैनि बुहुमावहाय, दिनैनि बे बुहुमाव नोंथांमोना मिथिगौना, सोरबा सोरबा बेफोरबायदि साद जारला, निदान, समयसाजों, अभाब आंखाल ना, जानाय लोंनायजों, गोबांथार जानाय लोंनायनि समयसाफोरजों, दिनै अभाबफोरजों दिनै साद जारलायाव दिनै गोग्लैनानै दङ, निदानफ्राव दिनै गोग्लैनानै दङ। दिनै जोङो ख्रिस्टियान मानसिफ्रा, जों मोजां मानसिफ्रा दिनै अनखांनो नांगोन। अब्लासो बे अनखांनाया जोंनियाव थाब्लासो दिनै बे इसोराबो जोंनि बिनायनि फिननायखौ खोनासंगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो अनखांनाया ख्रिस्टियान जिबनाव इनायनो गोनांथार। अब्ला फै बे समाव जों मोनसे बाइबेल सिरि जोङो फरायनानै खोनासंनि। बे समाव बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 24 बालाबनि 13 सिरि, Proverbs chapter 21 verse 13। फरायनि जिसुनि मुङै बेयाव बेबादि लिरदों, हावरियानि गाबनायखौ नों खोनासङाब्ला नोंनि हेफाजाबनि थाखाय गाबनायाबो खोनासंजानाय नङा। मिथिबायना, गोथार बाइबेलनिफ्राय जोङो बे समाव मा होननानै मिथिबाय जोङो? हावरियानि गाबनायखौ जुदि नों खोनासङाब्ला, जुदि जों खोनासङाब्ला, जोंनि बा नोंनि हेफाजाबनि थाखाय गाबनायाबो खोनासंजानाय नङा। सोरजों? बे इसोरजों दिनै खोनासंजानाय नङा। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, दिनै आसा खालामो नोंथांमोना क्लियारै मिथिबाय। नोंथांमोना, जों दिनै बयबो मिथिगौ, हावरियाफ्रा दिनै मा रोखोम गाबो मिथिगौना? हावरियाफ्रा दिनै मा रोखोम मेगन मोदै फसरो मिथिगौना? हावरियाफ्रा दिनै सोरबा सासे माहाजोनाव मा रोखोम मागिनो थाङो मिथिगौना? हावरियाफ्रा दिनै सासे मानसिनाव मा रोखोम हेफाजाबनि थाखाय, मा रोखोम आसा भरसा गोसो लानानै थाङो नोंथांमोना मिथिगौना? दिनै जोङो गोसोखाङोब्ला खुब दुखुनांथाव। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, हावरियाफ्रा दिनै
ओरैबादि नेहाथ जानानै दिनै थाङो ओरैबादि मोनसे गोसो लानानै थाङो दिनै हावरियाफ्रा सासे मानसिनाव हेफाजाब मोननो थाखाय सासे मानसिनिफ्राय माबा मोनसे मोननांगौनि थाखाय दिनै दंनायमोनब्ला थांनाय नङामोन दिनै हावरियाखाय दिनै सासे मानसिनाव थांदों गावनि हेफाजाबनि थाखाय अनजाग्रा लोगोफोर जानो हागौ बे हावरियाया जानाय लोंनायनि जानो हागौ बे हावरियाया थाखा फैसानि जानो हागौ बे हावरियाया माबा मोनसे समस्यायाव गोग्लैनानै दिनै थांदों दिनै बेफोरबायदि हावरियाफोर बेफोरबायदि हेफाजाबनि थाखाय नोंथांनियाव थाङोब्ला जोंनियाव फैयोब्ला जोङो अनखांनो नांगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्लासो बे इसोराबो जोंनि बिनायखौ खोनासंगोन दिनै बाइबेलनि बाथ्राया दिनै नोंथांखौ आंखौ जों बयखौबो दिनै बेखौनो क्लियारिफिकेसन होदों अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर माबादि क्लियारिफिकेसन होदों मिथिगौ ना मा होननानै बुंदों हावरियानि गाबनायखौ नों खोनासङाब्ला नोंनि हेफाजाबनि थाखाय गाबनायखौबो खोनासंनाय नङा बे इसोरा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो जों दिनै जायफ्रा मोजाङाव दङ बेनिखायनो दिनै जायफ्रा जों बै हावरियाफोर बायदि नङा बेनिखायनो जों दिनै जायफ्रा बै निदानाव गोग्लैनाय दुखुथियाफोर जायफ्रा नङा दिनै सोरबा जुदि हावरियाफ्रा दुखुथियाफ्रा नोंथांनियाव जोंनियाव मानसि मोजांफोरनियाव जानो लोंनो थोनाय मानसिफोरनियाव जुदि हेफाजाबनि थाखाय फैयोब्ला जोङो अनखांनो नांगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्लासो बे इसोरा थारैनो नोंनि आरो आंनि गाबनायखौबो बे इसोरा खोनासंगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्ला बे समाव मोनसे बाइबेल सिरिज जों फरायनानै खोनासंबावनि दिनैनि गाहाम बाथ्राया मा बुंनो लाबोदों स' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 28 बालाबनि 9 सिरि फरायनि जिसुनि मुङै नोंसोरो आयेनखौ मानियाब्ला इसोरा नोंनि बिनायखौ खोनासंनानै मुगैगोनसो मिथिबायना मा होननानै मिथिबावा बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय जे नोंसोरो आयेनखौ मा होननानै बुंदों मानियाब्ला इसोरा नोंनि बिनायखौ खोनासंनानै मुगैगोनसो होननानै मिथिनो मोनबावबाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे अनखांनो थिननाया दिनै जोंनि थाखाय मोनसे आयेन बायदि दिनै जानानै फैबाय बा आयेन जाबाय सोरनि दुवारै बे इसोरा जोंनो बेबायदि आयेनखौ होबाय नोंसोरो अनखांनो नांथारगोन अनखांग्राफ्रासो बोर होजाग्रा होननानै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोङो बे आयेनखौ जोङो मानिदोंना मानियाखै जोङो फोरबोनि आयेनफोरखौ गोथार बाइबेलनि हुकुम आयेनफोरखौ जोङो मानिदोंना मानियाखै जोङो मिथिदिनि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोंहा गोबांथार फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमग्रा फोथायग्रा दिनै जोंहा दंसै बुहुमावहाय नाथाय जोङो फोरबोनि आयेन नाथाय जोङो फोरबोनि हुकुमफोरखौ दिनै जोङो मानिदोंना मानियाखै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो मिथिदिनि बे फोरबोनि आयेनखौ मानिब्लासो बे इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंगोन जुदि जोङो ख्रिस्टियान जानानै फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ मोननानै बे गोथां इसोरनि बे जिसु ख्रिस्ट'नि आयेनखौ मानियाब्ला जेब्ला जोङो हेफाजाबनि थाखाय बे इसोरनाव बिगोन जेब्ला जोङो माबा मोनसे समस्यानि थाखाय माबा मोनसे दुखु जानायनि थाखाय जों बे इसोरनाव हेफाजाबनि थाखाय आर'ज खालामगोन बे समाव जों आयेनखौ जोङो मानिखायाखिसै नालाय बे इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंनानै मुगैगोनसोनो फिननाय होनांगौनि जायगायाव बे इसोरा मा खालामगोननो मुगैगोनसोनो बेफोरबायदि मानसिनि प्रेयार खालामनायखौ अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो ख्रिस्टियान जिबनाव अनखांनाया इनायनो गोनांथार बेनिखायनो ख्रिस्टियान जिबनाव बे इसोरनि आयेनखौ मानिनाया इनायनो इम्परटेन्ट जोङो दिनै बेखौ मिथिनो नांगोन ख्रिस्टियान जानायखाय अनजाग्रा आंनि आंगोनि ख्रिस्ट' लोगोफोर स' बे आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों बेखौनो आङो खावलायहरदों मिथिहोहरो सिरि मोनहोहरो जायफ्रा दिनै अनखांनायाव गुसुब्ला जायफ्रा दिनै अनखांनायाव लासैब्ला बा अनखांनो रोङाखैब्ला अनजाग्रा आंनि लोगोफोर फै जोङो दुखुआव थानाय खस्थ'आव थानाय समस्यायाव गोग्लैनानै थानांनाय गोबांथार मानसिफोरखौ जोङो हेफाजाब खालामनि अनखांनि जेन' इसोराबो जोंनि बे अनखांनायखौ नुनानै
जेन जिसु ख्रिस्टआबो जोंनि बे मावनायखौ नुनानै जोंनि बिनायनि फिननायखौ होयो जोंनि हेफाजाबनि थाखाय आरज खालामनायखौ जेन बे इसोरा खोनासङो अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर हामबायसै आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गुसुं टपिकखौ आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनानै गाहामथारै बुजिबाय होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरबाय आरो दिनैनिफ्राय बेखौनो भरसा खालामदों नोंथांमोन बयनिसिमबो दिनैनिफ्राय जोङो अनखांनायाव गोख्रै जागोन अनखांगोन हेफाजाब खालामगोन मदद खालामज्लायगोन होननानै अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो नोंथांनि लोगोनोबो शेयार खालामदो जेन' बेफोरबायदिनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ मोनहैबाय थानो हानायफोरबायदि हामबायसै आनएन्सार्ड प्रेयार जायनाव अनखांनाय गैया बे टपिकखौ नोंथांमोना गाहामथारैनो बुजिबाय होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै मिजिंथिहरबाय गोजोन्थों खुलुमबाय